हेलौ एनिया मा मोनफैबाय नामा? औ मोनहैथारसिगोन। नों दाबो फैयाखै नामा? फैदो नोङो। र' आं थांगासिनो नोङो दसे समल' ने। बिदिनो दसे सम होननानै गोबावथार जाबाय। गोख्रों फैदो। र' नै थांगौ। ओमफ्राय नोङो हारसिं फैदों नामा? औ हारसिं फैदों आङो। आंनिया दिनै लोगोफोरा सोलाबानो शपिं खालामनो थांदों। दे मोजाङानो जाबाय दे। दे थाबैनो फैदो। आं नेबाय थानो हायाथ'। र' एनिया थांगासिनो। दे होमबा लाखिथ'बाय आङो। दे लाखि। मालायबा एनियाया मोनफैसिगोनानो आंहासो दाहालागै ओंखारखाङाखै। सोरनि फन फैलायखो आरो? मानसिया ओरैनो हाखु दाखु जाखादों बिनि सायाव आरो लाइमोना फन खालायना होबावदों। रिसिभ खालाया माथो आङो। शाला मा मोनखांदों बियो? हेलौ मायोलै? ओरैनो खबर लादोंमोन आरो। मा खालायदों? मोसाबाय दं आङो। अनजालु नोङो मानो बिदि? एसेबां मोजाङै सोंदों आङो। लाइमोन नोङो आंखौ बारे डिस्टार्ब हरबाय थानाङा दे, नङाबा नाम्बारा ब्लक खालायजागोन आंजों। मा? नोङो आंनि नाम्बारखौ ब्लक खालायगोन? नोंखौ आङो मा खालायखो हो? नोंजों नांज्लायदों नामा आङो? एसेबां मोजाङै रायज्लायदों, नाथाय नोङो मानो आंखौ बेफोरबायदि खालायो? मानो ब्लक खालायनो नागिरदों आंनि नाम्बारखौ? नङा, नोङो आंखौ बेफोरबायदि डिस्टार्ब खालायबाय थानो मा मोजां मोनो? खामानिखौबो मानो मोजाङै मावनो होआ? अनजालु नोङो खामानि मावदोंबा खामानि मावदों होननांगौ ना, एसेबां गोरायै बुङाबाबो जायो। दा नोङो आंखौ खामानि मावदों होनना मोनथिबायना? दा दोनथ'। दे होमबालाय सम मोनबा आंखौ फन खालायदे, आङो नेबाय थागोन। साला बोरमा खुदिया, बोरमा रखम प्ला बखिहरबाय थागोन। आंहासो दा गोबाव जासिगोन। बे गस्ला लंपेन्टखौनो गानलांसैलै आं, सोलायला। दा आंखौ नेबाय थासिगोन एनियाया। अबावथो अनजालुलाय? माथो दाहालागै मोनफैला? जिरायथ'नोसै आं, एसेबां गोबाव गसंबाय थानो हाया। खेबसे फनखौनो खालायबावनि र'। हेलौ अनजालु, मा दाबो मोनफैनो जायाखै नामा? नै मोनहैसिगोन। दे बिदिल' बुंबाय थायो, ओमफ्राय दाहालागै मोनफैला। नै एबार मोनहैथारसिगोन। दे आङो नेबाय थानो बासिबाय। दे नै मोनहैथारसिगोन। एसेबां दैले आरो? बिदिबा गिदिंफिनना थांनोसो लुबैयोलै आङो। लोगोफोराबो दिनै एसे शपिंआव थांनो मोनबाय, हारसिं नेबाय था दानिया। बै फैबाय थानायानो अनजालु नङा जां? बिनि जानांगोन, माथो फट'जों एसे एखे नुदों। एनियाया नोंनो ना? औ आंनो। अनजालुआ नोंनो ना? औ अनजालुआ आंनो। माथो मानसिया लावगिगि, फरेना रखम गुफुर समायनाथारलै। सरि दे एनिया, नोंखौ आं गोबाव सम नेहोबाय। जेबो नङा दे अनजालु, नेक्स्ट टाइम बिदि खालायाबानो जागोन। मा नायबाय थाखो? फैदो एसे जिरायथ'नोसै। ओरैनो खबरफोरा मोजांबा एनिया? औ अनजालु मोजां। दाथ' दिनै बांसिनसो मोजां जासिनबाय, नोंखौ लोगो मोनबायना। नंगौ नामा? औ। मा एसे समायना, मा एसे गुफुर, मा एसे किउटखा। एनिया, आङो नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो हागोन ना? औ बुंनो हागोन थर'। एनिया, नोङो जोबोर समायनाथार। नंगौ नामा? फट'निख्रुइ बांसिनसो समायनासिनबाव नोङो एनिया। नंगौ नामा? ओमफ्राय नोंबो खम हेन्डसाम नङा दे, नोंबो समायनाथार माथो। इस। हो? आयौ लासिंसिंनो। मा लासिंसिं जाखो? नायनाय आंनि आथिं गोजा सेन्देलखौनो गानना फैनो बावदों। हे नंमारगौलै। आयौ अनजालु, दा मा जानो? आं माने हाखु दाखुआवनो सेन्देलखौ गानबोनो बावदों। आं दा बोरै थांनो देनाय लासिंसिंनो? आं लाजिसोबाय दे अनजालु, आं दा बोरै थांगोन न'आलागै? एसेबां गोजान जोंहानि न'आ बेनिफ्राय। खाथि जायगाबा एसे बेलेगमोन। आं लासिंसिं बिदि आथिं गोजा थांनो हानाय नङा। आं दा सेन्देल बायनोबो फैसा लाबोआखै, माथ्र' गारि भाराल'सो लाबोदों। दा मा जागोन अनजालु? आं बोरै थांनो न'सिम एसेबां लासिंसिंनो? दे जेबो नङा दे एनिया, आं दङना, आं बायना होगोन। नोङो फैसा लाबोदों आरो? औ, मानो लाबोआ जानो? हटेलाव मायबाफोर जाहैनो थांनो हागौमोन, नोङो लाजिगोन नामा बिदि आथिं गोजा थांनो? औहाय लाजिगोन थर'। नोङो जुदि आंनो सेन्देल बायना होनो सानदोंबालाय, थां होनबा सेन्देलखौ बायना लाबोग्रो। सेन्देलखौ बायनायनि उनाव थांगोन दे हटेलावबो जानो। र' होमबालाय नोङो बेयावनो जिरायना थाथ', आङो सेन्देलखौ बायना लाबोनि।
दे अब्लालाय थांबानो जाबाय। आं खिन्थु बारा ओरै खम दामि सेन्देल गाना दे। एसे मोजां लाबो, माने एसे दाम गोसानि दे। दे जागोन दे। र' होमबा नोङो बेयावनो जिरायना थाथ', आङो लायग्रोना फैनि। दे थां। सेन्देल गोदान मोनलायसिगोनलै आंहा। अनजालुआबो माथो हेन्डसामथारलै। फट'निख्रुइ बांसिनसो समायनासिन माथो बेबो। आरो मानसियाबो माथो अननो रोंगौलै। फार्स्ट टाइम लोगो हमखालिनो अनजालु आंनो सेन्देल गोदान बायना होनो नागिरदों। आयौ। अनजालु, नोङो आंखौ जेरैबायदि खालायबाय थादोंना, जेरैबायदि सेया सेया खालायबाय थादों, नोंनो सानसेबाबो आंखौनो नांफिनगोन। आंखौनो नांगौ जाफिनगोन अनजालु, नोङो नायबाय था। आंखौ जेबो दाय गैयैयावनो नों आंखौ दायनिगिरि बायदि खालायबाय थादोंना। नोंखौ आङो सानना सानो, नाथाय मा खालायबावनो, पापि गोसो सानफ्लांबाय थायो। नोंखौ फन खालाया सानो, नाथाय मा खालायबावनो, पापि गोसो फन खालायबाय थाफ्लाङो। एबारनिफ्राय आंबो नोंखौ बावगारनो नाजासिगोन अनजालु। नोङो जुदि आंखौ बेफोरबायदि खालायनो हायोब्ला आं मानो खालायनो हाया। इसोर आंखौ गोजोन, आङो अनजालुखौ बियो जेरै आंखौ खालायो आंबो बिदि खालायनो हायो बिखौ। अबावलाय आङो अनजालुखौ गारनो हानो। आंनि अनजालुखौ थार गोसोजों मोजां मोनोना, बियोसो आंखौ मोजां मोना, नाथाय आंखौ मोजां मोनोना। बेनिखायनो आं अनजालुखौ बावगारनो सानब्लाबो बावगारनो हाया। जेरावखि थाङा मानो, जियानो मावा मानो, अनजालुखौल' गोसोखांफ्लांबाय थायो आंहा। मायो मोस्रोम? आब' मामोन माने, जोंहा गायदे आब'खौ ससे लायनो थांनि। गायदेखौ? औ, न'खौ बियो आन्दायनोबो जानो हानाय, बेसेबा गोबाव जाबायना फैया। आरो मबाइलबोसो लाबोवाखैनो। दा मानसिया फैबाय दङनो, बिबाजैया खिन्थाहरदो, फन हरदोंमोन जोंफोरो। जोंहा मेन हावायाव नेहैना थानि। आंबो थांलायनांगौ, आं थाङाबाबो जागोन खोना? हे नाङालै आब', माबा हारसिं बोरैबा मोनो थुना, नों थांबा मोजां जागोन। र' होमबालाय दख'ना गाननि। नों गानाबा दख'ना? गानगोन दे आंबो आब'। बेसांसो मोनफैखोबा गायदेया? दाहालागि गजा सकसिम मोनफैबाय खोना आब'? नंगौ। थ' होमबालाय ओंखारहैनोसै। आंनियाथ' ओंखारनाया जाबाय र', लिपस्टिक काजल एसे फोनबायानो, दख'ना गानबानो जासिगोन। आंथ' बेफोरखौ जेबो फोनलायालै, दख'ना गानबानो जागोन आंनिया। नोंसोरो मालाय मानसिफोरा समायनाखालै, गुस्थिफोरा जारौरौखा, आंसो गोसोम, देलायाबाबो जाया। एसेबांबो गोसोम नङा दे, आरो नोंखौबो समायना नुयोना। समायना नुमारोना आंखौ? औ, नुयोथ' आरो सोमज्रोज्रोनो। थांसैबा नोंसोरो? औ, थांसै रबिबारै। मोस्रोम आगैया हारसिं थांबाबो जायो, थांनो बासोदोंमोन आङो। दे जेबो नङा दे आब', थां सानैबो। नोंलाय माथो खालायदों? आब' आङो जि सुदों द' आरो सुबावनो दंबावो। जिसो सुदों नोङो? औ, आब' नोङो जोंहानाव फैखालि दख'ना गाननायखौबो सुना होनि दे। हे नांलायालै बिबारि, नों सुलायनाङा, आं सुगोन दे। आं सुबा मा जायोथाय? सुगोन दे, जेबो नङा। आयु, सुवाबाबो जायो, खस्थ'नो। आयु, जेबो खस्थ' नङा आब', जेबो खस्थ' मोना आङो। बै दिलुमोन गाननाय, मोस्रोमोन गाननाय, बेफोरखौबो गासैखौबो सुजोबना होगोन आं दिनै। मोजाङै रानगोन दे दिनै, सान्दुङाबो गोसाथार। दे अब्लालाय नोंसोर थांदो, गायदेया मोनफैसिगोन खोना, गजा सब बारबायानो खोना बियो। दे होमबालाय थाथ' नोंहा। दे। मोस्रोम, फैनायाव माबा लाबोफादे, हाग्राबादानि दखाननिफ्राय मेथाइ लाबोफानाय। मा मेथाइ लाबोनांगौ, दंखायो बायसो। गैया। माबा, गायदेया कुरकुरि ओमफ्राय दालिमुग जानो बेसेबा मोजां मोनोलै, ओमफ्राय मिमि जानोबो। लाबोफादे। ओमफ्राय मेगिबो लाबोफा, मेगिबो मोजां मोनो, बानायना होगोन। दे जागोन दे। फैसा लादोंना लायाखै नोंलाय? लाखादों फैसा। दे होमबालाय लादोबालाय थांदो, मोनफैसिगोन अबावबा बियो आन्दायबा गैलालै, अबावबा थांफ्लांबा। आन्दायगोनानो, ओरैनो दा सोलायलांजोब्बाय। औ दे, न'आव आंनोबा आन्दायहां जादोंमोन। दे होमबा थांदो। दे थाथ' नोंहा। लाइमोन आब'आ सानफ्रोमबो गाबोना मायोबा, माथो मेगनखौनो सानफ्रोमबो बुनायनायसो नुबाय थायो आङो। बै अनजालु गुमैया एसेबां गाज्रिमार बियो, साला आंनि आब'खौ लांबा लांनानै बिदि खालायदों बियो। मालाबा आं मोजाङै रायज्लायनांगोन र' गुमैजों, मोजाङै सोंगोन आङो, आब'खौ मानो बिदि खालायबाय थायो होननानै। नङा बिदि खालायनाङाथ' मानसिखौ।
एसेबां बिदि सैया खालायो आरो एसेबां मोजाङै आब'आ सोंहरो बाथ्राफोरखौ मा खालायदों मा खालायाखै होननानै जाब्बासि बुंहरो जिमान मोजाङै सोंहरबाबो खेबसेबो मोजाङैनो बुंहरखाया खालि गोरा गोरा खाब्रांल'खा बाथ्राफोरानो नोंसोरनि बिलाइफारा गामिया मा एसेबां सोलायलांजोब्बायलै बिलाइफाराल' नङा गजा सगोननायाबो सोलायजोब्बाय न' गायदे आगै सोलायजोब्बाय गायदे आब' जोंफोर नोंखौ लायनो थाङाबा नोङो सिनायगौमोन ना हाया बेथनोबो हायामोन आङो नोंसोरो लायनो थांनायखायसो नङाबाथ' आं आन्दायगौमोन अबावबासो थांगारगारगौमोन खोना बेनिखायनोथ' जोंफोर नोंखौ लायनो थांदों आरो मबाइलखौ लाबफानांगौ नोङो थै बे किपेड गोनां मबाइलखौनो लाबथिङो नालै फेसबुकबो नायनो हाया इन्स्टाग्रामबो नायनो हाया इउटुबबो नायनो हाया फट'बो थिखांनो हाया बिनि सायाव आरो रावनिबो फनबो फैया एसएमएसबो फैया बेनिखायनो गारना फैदोंलै आं न'नो दानालाय न'निफ्राय हरगौमोन ना रावबो हराबाबो न'नियालाय मा आरो नोंसानिजोंनो खमलानोसै ओमफ्राय बा बे न'आलाय सोरानि जाखोलै सिगांलाय माथो आं फैनायाव बे न'आव गैयामोन एसेबां समायना बा जोंहानि न'आसो बेफोरबायदि जानांगौमोनहाय रखरा गायदे आब' बे न'आ जोंहानिनो मा नोंसानि न' बियो मा थगायनो रोंलायगौलै नोंबो मोस्रोमागै ओहो गायदे आगै मोस्रोमागैया थगायाखै बिनो बिसोरनि न'आ आंबो फार्स्ट फैखालि बेसेबा आसरित जाखादोंमोन उइ नंमारगौ नालै औ गायदे आब' जोंहा एसे धोनि जाबाय सिगांनिख्रुइ आसरित घटनालै मोस्रोमागै नोंसा एसेबां बोरै धोनि जालांखो बे न'आथ' एसेबां समायना एसेबां गिदिर खमसे खम लाख लाख थाखानि न' बियो आंलाय माथो आपेल मबाइल गंसेल'खौनो दाहालागै बायनो हायाखै एसेबां अमा फिसिनानैबो दे जेबो नङा धोनि जानांगौ बिदिनो आंबो नोंसानि बायदि धोनि जाबा हामगौमोनलै मोस्रोमागै धोनि जानायनि माबाखौ सिक्रेटखौ आंनो खिन्थादे आंबो धोनि जानांगौ आपेल मबाइल नांगौ आंनोबो आपेल मबाइल बायबानो ओमफ्राय आङो इउटुबार जानोसै आंनिया दा सिमाङा जेबो नङा माथ्र आपेल मबाइल मबाइल मोनबा आंनो हौवाबो नाङा इस हौवा नाङानो मालाय नांगौ हौवाखौबो नाङा आंनो हौवा नाङा शादी तो बर्बादी है इसलिए मुझे शादी नहीं होना है मुझे सिर्फ आपेल मोबाइल चाहिए मोस्रोम बहन जी शादी माने बर्बादी औ मोस्रोमागै औ थोरो दानियाबा थांनोसै नोंसानि मेहेलाव हाबहैनोसै एसेबां धोनि जाना दङ आं बेखौनोबो सिमां रखमसो मोनलायलांबायलै आङो बिसासखौनो खालायनो हायाखै आंबो फोथायनो हायाखैमोन सिमां बायदिसो मोनबाय थादोंमोन आंबो गायदे आगै सिमांसो नुबाय दं खोनालै आंबो बालनि सिमां नङालै गायदे आब' मोगथाङानो थौ न'आव थांनानै ओमफ्राय आंखौ दायो खेब दे होमबासो आं मोनथिगोन सिमांसो जाखो ना रियेलसो जाखो